Asarote मा खालामनो नांगोन र' 2020 थ' जोबलांसिगोन नोंसोर मा सानदा आंथ' सुखुआसै माथो मुलुगनि जेरावखि जाया मानो 2025 खौ बिदाय होनायनि हामला बे बिदायनि रादायखौ जायखिजाया बन्द खालामनांगौ बस नंगौना नङा जेरैखिजाया 2026 खौ बुजायनांगौ बस औ बस जेरैखि जाया फोजोबनांगौ मुलुगनि दाब दाब जायगायावनो गोमसार जोब्बाय 2026 खौ बरायनो थाखाय आइ फालि सरल फारा स्टप नाथाय 2025 आसो गावनि जायगाखौ गारनानै थांनो गोसो गैया आं बेखौ माब्लाबाबो सहायनो हानाय नङा बेखौ जेसेनो हायो एसेनो थाबैनो फोजोबनांगौ आरो 2025 जोंखौ फैया होनना बुंदों तात मा दावराव आच्छा ओइ 2025 आव फन खालामलाय जागोन बस ओइ डेटा हर जायाखै नामा दाबो जाबाय बस नै ओइ 2025 आं 2026 नोंनि जायगायाव आंसो जानोसै बेखायनो जों नोंखौ फोजोबनोसै हा सोरलाय नाखौ फोजोबग्रा दानो थांगासिनो जों ए दंसोबावदों र' जों सहैगासिनो 1 मिनिटावनो Tuh, 2025 kau finish sekarang ini. No. Zai 2026 nih. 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 Woi 2025 mak keluar ni sebang dua nolai. Woi, aku song puting dok. Woi, Ya. Oi, Ya. Ya. Oi, udah malam ke? Woi. Oi, lagu kurus terus gak kurus. Di mana mau ke? Kau sep. Woi, hilang.
Why 2026? Eto tu kan dong. Ye, ning dia cho. Nengko jini hadu makang je. Oi kau pula mak ku ngai pada ke. Litar ku belak nang ke. Ang 2025 nang मा खालामनो नोंनि समा दिनै गैलाथ' आं 2026 आरो बैखौ नाय नोंनि समा दिनैनो लास्ट Kadang kaman gian. Dah ni lo. Oi cari aku menkar tangki. Aduh. Ya, aduh. Zai 2026 ni. Zai 2026 ni. Zai 2026 ni. Zai 2026 ni. Zai 2026 ni.